नेपालि आरो बर'फोर बर'बो हायगोन बर'बो हिन्दु नावना आं मिथिलालै आं मिथिला हाला नै मेरि क्रिसमासनि थाखाय अमा फुथारबाय आरो बेयो मासेयानो जायो जोंनि मण्डलिनिया मासेयानो जागोन दा दै गुदुं होबाय आरो दै गुदुं नांगोन हमनो मोना दै गुदुं होखानानै माबा खालामनानै ओमफ्राय जिगाबजों सावसिगोन आरो बाबा मासे बरफलै बाबा डेन्जार गोसोम गोसोम होदों आयो हेम बाबा डेन्जार थान्दा बरफ गासैबो आवा आयो बरफ थिरिलायगोनलै हाजोखौ नुलायला हाजोआबो गोमोरना थाबाय गैला हाजोआबो काटां गोमोरबाय माथो नुब्ला माथो नै आयो थान्दा ना जोंनि बे उदालगुरियावबो थान्दा जाफायो एनथाब जादों माने ओइ माबालानाव फैदों सांखां सानाव आङो ओरैनो एनथाब हारि जाफायदों अनानै जाफायदों माबायदि आरो जेनेबा न'खर हाबबाय गोथावना हामा ओंखायसो दायोबाबो मेरि क्रिसमासनि माने आबौ लाहानाव बिथानाव फैदों मेरि क्रिसमासनि ओइथिंबो थांबा बैथिंबो थांबा गासैबो थांबाय आरो ओइथिं थांनांगोन आरो ओइथिं थांनांगोन मेरि क्रिसमासनि थाखाय माबायदि गोथाव आरो बेबो बरिया गोथाव बेखायनो जानानै भिडिअ बानायनांगौ खिथिनांगौ आरो बरिया आरे हाबालाय बरिया गोथाव बानायनाय बे बानायग्रा आरो बेयो अनासिबो बानायबा एनथाबो बानायबा गासिबो बानायबा आरो बाबा गोथाव नै बिथाङा बोरमा फिसिदों माने बर'फोरनि आरो बोरमा बियो थावतालफोरनि फिसिनाय नेपालफोरनि फिसिनाय गावगाय जेनेबा बे बर'नियानो खोथा दोङो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आरो 11 12 जादों आरो बेयावबो दंबावो नै बेयावबो दंबावो जुदि नोंथांमोना बोरमा बायनोब्ला बिथाङा बायनो हागोन माने नामा जाबाय मालिक नामा बानायमोन कान्दुराम बसुमतारी बरामजुरि आरो बेयाव माने आङो आयं जायो ओरैनो आरो भिडिअआव बुंदों आरो नामखौ कान्दुराम बसुमतारी बोरमा नांगौब्ला बायफैनो हागोन बेयावनो मोनोनो बोरमा खाथि गैयादां बेयाव हांसोबो दंबावो नै हांसो ओइलाय जुदि नोंथांमोना बोरमा बायनोब्ला बिथांनि मालिकनियाव बायनो हागोन मालिकनि मुङा जाबाय मा होनना बुङो कान्दुराम बसुमतारी माने जाहा आयं जायो न'नि जायो आरो न'नि आङो ओरैनो गाबसि आरो जेनेबा ओरैनो भिडिअआव बुंदों आरो बेलेगा नङाबा बेलेगा मिथिया जागोन ना ओंखायनो आं भिडिअ बुंनो हादों आरो भिडिअआव माने मालिकनि मुङा जाबाय कान्दुराम बसुमतारी जुदि नोंथांमोना बोरमा बायनोब्ला बे बरामजुरियाव बायफैनो हागोन कान्दुराम बसुमतारी डाइरेक्ट आङो बे आयंनि फन नम्बरखौ होनो हागोन आं बेयाव जुदि बेयावनो नै हायला अनेक बोरमानो गोदोर खासिबो दङ बै गोदोर जाबाय खासि आरो ओइसिमबो दङ आरो हांसोबो दंबावो नै हांसो दायो आङो मालिकखौ सोंसै सानसेयाव बेसेबां खामायनो हायो सानसेयाव बेसेबां फाननो हायो
Rồi सोंगोन दे फैला आयं सोंसै बोरमाखौ सानसेयाव बेसेबां फाननो हायो हदायबो फाना मब्लाबासो अ माबा मास मोननै मोनथाम बोसोर अ नंगौ खै हाजार 5,000 10,000 12,000 15,000बो थायो अ नंगौ दायो बोरमा लानानै बोरमा देग्लायफोर लांफाखै देग्लाय फानथावना बोरमा ओंखारथ'वाखै अ नंगौ जागोन दे जुदि नोंथांमोना बिथांनियाव बोरमा बायनोब्ला बिथांनाव बायफैनो हागोन बिथांनि मुङा जाबाय आं आयं जायो आरो ओरैनो नामा जाबाय मा बुङोमोन कान्दुराम बसुमतारी माने आं बियो मा बोरमा बियो बे रामसागल आरो बुंदो मा दङ बोरमाफोरखौ नामखौ बारा मिथिजोबा आं होमबाबो फिसिनोखौलाय रोंगौ फिसिनोखौलाय रोङो खिन्थु बोरमानि नामखौ बारा मिथिया बोरमा नायनायसो आरो माबाफोरबो फिसिनाय दंबावो हांसो दोङो ओंखारदों बेखौ नायखांबाय आरो मा दंबावो बोरमा दोङो अमा दोङो मोसौबो दोङो दां माथो मोसौ गैया मोसौआ गैला मोसौ बोरमा फानबाय दाखालि अमा फानबाय 27,000 नंगौ गासैजों मोजां जागोन बेयो गासैजों बेयाव खमानो 70,000 80,000 5 लाख जागोन दां बेयो खमानो 2 लाखसोनि दङ आरो बारा गैया ओमफ्राय आदारा मा होयो बिलाइ आदारा बे खालि दंफां बिलाइ हनै ओमफ्राय आरो दंफां बिलाइ आरो माबा दं हनै दाना होग्रा दङ थिखानाय दङ अबाव बैयो दाना होयो नैबेयाव होनांगोन आरो बेयाव माबायदि होयो बेयाव दोननानै होयो आरो जिखुनु माबायदि आदार गुन्दै सापत नंगौ माइरं बेयाव होनांगोन आरो बेयाव दै लगायनानै क्रिसमास मेरि क्रिसमासनि थाखाय थालिर जोंनिया नैबेयाव थालिरखौ मोननै गायनांगोन सोरबाया मोनब्रै माने आसखा जायो आरो बे थालिरखौ बेयाव गायनानै जिखुनु आरो बैसोबो मोननै गायनो हागोन माने गायाखै आरो ओरैनो जिखुनु आं जोंहा मोननै गायदों होनो दा गिर्जाया नैबेयाव आं दायो खामानि मावनायखौ नायनोसै अमा बेदर दाननाय दाउ बेदर दाननाय ओंखाम संनाय आं बे खामानि मावनायखौ नायनोसै आरो दा आइजोफोरा मा खामानि मावदों बोरायफोरा मा खामानि मावदों सिख्लाफोरा मा खामानि मावदों सेंग्राफोरा मा खामानि मावदों नायनोसै आरो दा महिला मोनानै आइजो मोना खामानि मावगासिनो आइलानो ओइले खारो नै नोंबाजैयानो खारलायलायो नोंबाजैयानो लाजिलायो नोंबाजैयानो लाजियो जाया बियो मानसि दिखोनो लागोन नोङो फानलु सामब्रामखौबो हाइजें अनेक गाजर पियाज मावदों आरो ओइ नोंथां मा थावखोलै नै दै फुथारनाया नै बेदरानो 50 केजि जागोन दा खै केजि 60 50 बारा 50 बारा 10 बारा 60 50 आरो 10 केजि 60 केजि जागोन आरो मावग्राफोरा गासैबो बर' गोनजा सोरबा आदिबासि दङ सोरबा सावताल दङ सोरबा नेपालिया बे सासे ओमफ्राय बर'फोरा दङ आरो सावतालफोराबो सानै साथाम दङ आरो आदिबासिफोराबो सानै साथाम दङ आरो बिदिनो आरो नेपालि गैया आरो नेपालियालाय नेपालि मावनो हादोंना हादों आरो नोंथाङालाय मावनो हादों हासाबदों नोंथाङाबो मावनो हासाबदों नोंथाङाबो गासैबो मावनो हादों काम गैयालै बे मबाइल लाग्राया काम गैया आं इदिट खालामगोन नों बुंनायसै नै मेजेम
अमाफोरा मोनसेबो हाबा मावनो ए तानसि नों आं बुंखाबनो हाबायना नै दांगोराफोराबो बिसोरबो दांगोराफोरा आं नायग्रा ना आं नायग्रा ओमफ्राय बेबो दोङो राफाबो दोङो राफा नैबे राफा सासे आरो नोंथ' मा जासो राफा गोथां जाग्रासो बियो जायोलै बियो गोथां जाग्रा मानसिसो बियो आरो गाबोन खोथा फुथारगा थगायदो बिदि मोजां बुंनानै नै मबाइलावनो खाजोब्बाय नोंखौ थगायनाया बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि